जे भिडिअ फुटेजाव ओंखारदों जे एबसु हाय हाय दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों मा जोंहा डेमनस्ट्रेशननि पारमिशन गैयामोन जों मेम'रेन्डाम साबमिशन खालामनायनि थाखाय जोंहा सानै मानसिनि थाखायल' पारमिशन मोनदोंमोन सुखो गारनानै बर'नि जारिमिन लाइनसेबो लिरजाया दावराव देख्रेब नार्जारी आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतारिया बिथांमोना जे बुंदों बेनि जुदि प्रमाण होनो हायाबा बिथांमोनखौ डिफेमेशन केस होनाय जागोन। फार्स्ट खोथाया जाहैबाय बिथांमोना आलादा रायजो बड'लेण्डनि मुङाव जि दिल्लीनि हादोरनि राजथावनि दिल्लीयाव जन्तर मन्तराव धरना होदों जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया बे डेम'क्रेसि हादोराव बयहाबो मोन्थाय दङ बयहाबो बुंनायनि मोन्थाय दङ गावनि राइट्सखौ लानानै बुंनायनि बयहाबो मोन्थाय दङ जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया फार्स्ट खोथा सेकेन्ड खोथाया जाबाय जों नुदों माखासे भिडिअ फुटेजाव ओंखारदों जे एबसु हाय हाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' हाय हाय बिदि जों बुंनाय माखासे स्ल'गान्स जों नुदों जे बयनिख्रुइबो दुखुनांथाव खोथा बे आरो दावराव देख्रेब नार्जारी सानसुमा खुंगुर बैसोमुतारि बिथांमोननि सानैनि गेजेरावनो गावसोरनि गेजेराव मोनसे क्लेश दङ गोरोबलाया दे एक नम्बर खोथाया जाबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतारि सारा बुंदों जे बिथांमोना फुंनि 10टानिफ्राय 4टासिम बिथांमोना पारमिशन मोनदों डेमनस्ट्रेशननि थाखाय गुबुन फारसेथिं दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों मा जोंहा डेमनस्ट्रेशननि पारमिशन गैयामोन जों मेम'रेन्डाम साबमिशन खालामनायनि थाखाय जोंहा सानै मानसिनि थाखायल' पारमिशन मोनदोंमोन बे सानै मानसिया जाहैबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतारि आरो गुबुन सासेया जाबाय गावनो दावराव देख्रेब नार्जारी बिथां सानैयाल' पारमिशनमोन जे उइदाउट पारमिशन बिथांमोना डेमनस्ट्रेशन खालामहैदों जन्तर मन्तराव बेहाय पुलिसा फैनानै बिथांमोनखौ दैखोनानै लांबाय बिथांमोना थानायाव दैखोनानै लांबाय बेयाव एबसुखौ सोंखारिनाया जोबोद गाज्रि मोनसे कनस्पिरेसि दं बेयाव जोबोद गाज्रि मोनसे मुगैथाव खैचार सानाय बायदि नुदों आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दा बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावदों स्पष्ट खोथा बुंदों जे बिथांमोना बेनि एभिडेन्स बेनि प्रमाणखौ होनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा धरनाखौ बन्द' खालामनायाव मा आखाइ दङ दा बिथांमोना गावसोरनो स्पष्ट खालामदों पारमिशन गैया होननानै बुंखादों डेमनस्ट्रेशननि पारमिशन गैयालाबानो धरना होनो थांनायाव बिथांमोनाथ' रेस्ट खालामजागोन जों दुखु मोनदों जे बर'नि लाइमोनफोरखौ बड'लेण्डनि सेन्टिमेन्टखौ होनानै बर'नि सेंग्रा सिख्लाफोरखौ लांनानै दिल्लीयाव जे हालाय हाफाय खालामहैदों उइदाउट पारमिशन जानला मानला कुनु सिस्टेम गैया कुनु डिसिप्लिन गैया बर' हारिखौ सारा भारतबर्षआवनो मिथिगौ मोनसे डिसिप्लिन जाति होननानै आरो बे हारिखौ बिसोर लासिं सिं खालामदों बड'लेण्ड जि मुं जे बड'लेण्डखौ लानानै बिथांमोना जि सोमावसारहैदों आरो बे मोनसे लम्फ' जम्फ' खामायनानै बे गोथार मोनसे जि सोदोब बड'लेण्ड बेखौ बरनाम खामायदों दिल्लीयाव थांनानै दिल्लीनि रायजोफोरा मिथिगौ सारा भारत देशआवनो मिथिगौ जे बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनायनि हिस्ट्रिखौ मिथिगौ जारिमिनखौ मिथिगौ एबसुखौ गारनानै बर'नि जारिमिन लाइनसेबो लिरजाया बेफोरबायदियाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ हाय हाय बुंनायनि रावहाबो मोन्थाय गैया अधिकार गैया जों बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो खावलायदों बेनिफ्राय जोङो स्पष्ट बुंदों जे जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा जे एरेस्ट खालामनायाव आखाइ दङ होननानै जे दावराव देख्रेब नार्जारी आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतारिया बिथांमोना जे बुंदों बेनि जुदि प्रमाण होनो हायाबा बिथांमोनखौ डिफेमेशन केस होनाय जागोन बिनि थाखाय बिथांमोना थियारि था नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738